मोजां मोनदों बिसेसकि जोंथ' दिनै अपेनिं खालामनानै फैदों बिभिन्न हेन्डलुमनिफ्राय आराम्भ खालामनानै मेन गेट टेन गेट बयबो गाव गाव खालामबाय मोजां मोनदों मेनलिथ' प्रग्रामाबो हाजो गाखोनायानो बावखुंग्रि मोनसे हिस्ट'रिकेल जाबाय आं मिथिनाय मथेबाथ' हिस्ट'रियानो बे हाजो गाखोनो फैनाय बावखुंग्रि हाजो गाखोनो फैनाय मोजां मोनदों बाय बहुत एक्टिभिटिस बहुत दं गेलेनाय ओरै कालसारेल प्रग्रामबो जागासिनो ओरै हेन्डलुम जानाय लोंनाय जोंनि बर'फोरनि कालसार जानाय लोंनाय मोजां आं रायजोफोरखौ खावलायगोन बयबो फै रंजाफै आरो लोगोसे फिसा जिबिलाक कमिटि दं बिसोरखौबो आं खावलायगोन जाहाथे गाव गावनि डिउटिखौ मोजाङै मावो मोजां जाफुंहैयो बदनाम जाहाथे जाया जिहेतु नोंथाङा दा एगजिबिसन एबा दिन्थिफुंसालियाव नायदिंदों मा बेयाव मोननो हागोन रायजो राजाफोरा मेक्सिमाम बाय इन्दिनिखौ नुदों जे बर'नि जिबिलाक आगर हाजो आगर होनो बेमा आगर बिदि नानानथा आगर दं बेफोरखौ जाहाथे प्रिजार्भ खालामना दोननो हायो जोंनि बेफोरबायदि आगरखौ बेलेगा लांहां जानानै दङ जाहाथे बेखौ जोङो बर'नि जानानै बर'निनो बे होननानै जों जाहाथे सिनायथि होनो हायो बेफोरखौ माबादों खालामदों मोजां मोनदों आं मोजां थांखि लादों मोजां मोनदों जाफुंदों रंजालि बैसागु फोरबोनि नोंथाङा रायजो राजाफोरनिसिम मा बुंनो सानो रंजालि फोरबोनि बोसोर गोदाननि थाखाय आं बयखौबो हामलायनाय बावो जाहाथे मोजां बोसोरा बारग'लांथों बयहाबो गिदिरखौ गिदिर सनमान होथों फिसा दाय माबा मावलायदोंबा बावलायलायथों मोजां गोदान बोसोराव जाहाथे बयहाबो मोजां हाबा मावलांनो हाथों जाफुंथों बयहाबो बेखौनो आं आशीर्बाद होयो जिथु सासे टुरिजम डिपार्टमेन्टनि बिबान सामलायगासिनो फैबाय थानाय समाव टुरिजम डिपार्टमेन्टनि थाखाय प्रम'सन खालामनायनि माबाफोर थांखि बहुद दं ओरैनोथ' सेन्ट्रेल पेकेजनि बहुद दङ रायमनायाव दं मानासाव दङ बिदिनो जों एयारपर्ट खाथियाव मामोनलाय बेहायबो दङ रुपसि ओमफ्राय जोंहा बिटिसिनि जिथु दङ बिटिसिनि पेकेजा थोजासे जों मावनो हाया खिन्थु आं जिखिनि बे 6 मासाव 4 माससोल'सो जादों टुरिजम बिबानखौ लानाया दा बेखिनियाव जि अबजार्भ खालामदों जि मोनदांदों बे आफ्टार 2 इयार बहुद सोलायनाय नुगोन नोंसोर टुरिजम डिपार्टमेन्टखौ 2 बोसोरनि उनाव टटेलि बिटिसिनि टुरिजम बिबानखौ बहुद सोलायनाय नुगोन बावखुंग्रि फेस्टिभेलाबो टुरिजम डिपार्टमेन्टनि आन्दाराव जानाय टुरिजमाव थादेरबाय जोङो टुरिजमल' नङा बहुद डिपार्टमेन्ट लानानै खुंदों गाव गाव दायित्व सोरहाबा मेडिकेल दं स्पर्ट्सनि थाबाय कालसारनि थाबाय जोंनि टुरिजमनिबो थाबाय